आं जा साननानै फैदोंमोन माथो उल्थासो जाबाय बेबायदिथ' सानथाराखैमोनलै आङो नाथ' जागोन सानदोंमोन ना बिदि नुगोन सानदोंमोन एथ' मोजां रायलायनो फैदोंमोन माथो आङो बेथ' बे थेवबो दुखुखौथ' नुवाखैना जे बे माबाफोर दुखुआव दङ आरोलाय माथो जोंनि न'आवनो दंखायो बेलाय जुलि मममोनजों बै सासे आन्टिनि बुंनाय बायदिबाथ' गोबां जाथाय जादोंमोन नङासै अब्ला दाथ' सिरिसो मोनदों आं गासैबोथ' थिगैनो रायलायदों माथो जेन'बा रावबो सैयि रागा जोंनाय बेफोरबायदिथ' जेबो मोनाखै आं जुलि ममाबो मोजांखौनो रायलायदों माथो हाथरखिजों फिसौ मोननायनि आबैस' नालायबावसो आरो हाथरखियाबोथ' दुखु गैयै बायदिसो नुखादोंना आंथ' गोबावनि उनाव फैनाय ना आद्रा सैथोखौ मोनथियै जानो हागौ बेबा मा मार बेखौथ' मोनथिजोबाना दा बोरै मोनथिबावगोन आं बाब्रे गोसोआनो खामनाय बायदि मोनखादों आंखौ मा जानांगौ दे बेबायदि सैथोखौथ' आं गनायनो हानाय नङालै जेबो मोनथिला आं एबार थांनानै एबार खनसेयाव डाइरेक्ट सोंहैगोन आं गाबोन सोंहैगोन आं बे गथ'आ सोर नों हाबा जाफिनदों बेबो नोंनि फिसाया आदा सोंहैखागोन आं गुबुनावथ' मा सोंबाय थाबावनो बेनावनो सोंगोन आं माथोना आंहाबोथ' मोन्थाय दङ ना आंहाथ' जुदि हाबा जामारदोंबा सोंगोन आं बेखौबो सोंगोन आं खि बे मानो आंखौ नेयाखै गुबुना हाजार थैबाय सानबाबोथ' नों आंखौ फोथायनांगौमोन ना खि आंनि मेहेरा सानसे फैनोबो हानाय ना अब्ला एसेबां थाबैनो आंखौ बावगारलांबाय आरो नोङो माथो जेब्लानिफ्राय आं हुसाव फैदों आंथ' खालि मोनसे बाथ्राखौल' सानबाय थादोंमोन आं माब्ला नोंनिसिम सौफैनो हागोन माब्ला नोंखौ नुनो मोनगोन माब्ला रायलायनो मोनगोन माब्ला नोंजों माबा मोनसे कन्टेक्ट जागोन नाथाय बेयाव फैना दे सब उल्था सन्देहआवथ' बेबायदि माने आंनो जोबोद गोनो गोथो जादों आंखौ नागारनानै नों गुबुनखौबो एक्सेप्ट खालामनो बेबोथ' गोब्राब ना नङा खोमालै डाइरेक्ट सिदा खोथा थांगोन सोंगोन आं बास नंगौबा नंगौ नङाबा नङासै सैथो मारब्ला गोसोखौ हमथानानै सहायनोसै सैथो नङाब्लाथ' आं जोबोद खुसि मोनगोन दा थांला आङो मोनाबायलै गाबोन थांगोन आंनि लाइफआवबाथाय मानो बेबायदिल' जायोथाय माबा मोनसे सानो माबा मोनसे जाना होयो माबा मोनसे प्रब्लेम फैयो दा उनावबा मा जायो सोर मोनथिनो दे मा जाखोलै फंबाय दहायनिफ्रायनो नों बेयाव हारसिं रायलायगासिनो जे मानो नांगौ नोंनिलाय आरे फंबाय होनबाबो सोंबाय रा नोंखौ टेनसन नुनानै ना सोरजोंबा ब्रेकआप जाबाय नामा ना नोंना हिनजावा सोरजोंबा बेलेगजोंसो मेलायाव थांबाय नामा नायनो ओइ मोनसेथ' नों साननाय बायदि मोनसेबो नङा औ आच्छा बिदिबा माथो जादों फंबाय आंनो खिन्थानो हागोन ओरैबाबो हरै समाव नों हारसिं जे नोंहा बेयाव नांजानांगौ जेबो गैया मिथिबाय जायखि आं हारसिंथा जायखि आं दुखुथा टेनसनथा जेखि खालाम अके फंबाय अके होमबालाय आंथ' माने माबा दुखुआव दं नंनानैसो रायलायफैदोंमोन टेनसन साननानै नाथाय अब्लाबो आं रावनोबो खिन्थानो दरखार साना शेयार खालामनो साना आङो थेंक इउ दे बिदिबालाय होमबा फंबाय बाय मालायाबा मा जादों गावनियानो बुजिगोन ना बुजिया गुबुननोथ' मा फोरमायनो ना थेवबो थांथारनांगोन आं हाथरखिजों रायलायनो गाबोनहाय थांसै आयै फिसौलाय गाबैनो उन्दुलांबाय बेबो हाथरखि थानायखायसो नै जोंहा नानि लिसेयानोथ' बेबायदि खालामनाङामोनलै नाम दालानों सोरां मिथिबायना बेखौथ' फैथोंल'हाय फैबाथ' फैगोनसो आं बाराखौबा दा बेनोथ' जाबायलै जारलाया दा नानियाबो उन्दै आरो जोंहा नानियाथ' बिदि खालामथारनामोन ना साननांगौमोन एसे नङा सोरां मा साननानै बेफोरबायदि थांखो बे उन्दैखौ नागारनानै सोरजोंबासो थांबाय खोमालै आयै मा जावैसो औ नोंसोरथ' साननानै नायला होमबा नानिखौ गारनानै बहा थांखो बे हाथायाव थांनो बहा हाथायाव थांनो बेलाय थाङाखै नङा जावैसो बेफोरबायदि बोरै जानो हानो नानियालाय जानो हागौ थांदों बियो बहाबा थेवबो फैफिनगोन ना दानो एसेबां बेबायदि सानखानायाबो गोरोन्थि नामा जावैसो जोंबो मोजाङै मोनथिजोबाना बाथ्राखौ औ नंगौ सोरां आरोथ' जावैसो नै हा नोंजों आरो नानिजों माबाफोरसो दावराव जादोंमोन नामा मानिबाफोर जेन'बा ओरैनोबाबो मा दावराव जानो आयै गावसो एखनबा खायसो खालामबाय थायो बायदिसिना बुंबाय थायो आंखौ आंथ' दिनैसिम बेखौ दुखुबो होफेराखै माने गाव जेखौ बुङो मानियोथ' ना आरोथ' आयै गोजानाव थादोंब्लाबो आङो जाखिनि हायो हरोबोमोन फैसा बेफोरबायदिथ' जेबो इगनरबो खालामाखै आं बेखौ अब्ला मानिथो मा जानानै बेबायदि थांखो बेलाय फाग्लि गथ'आहाय एसे साननांगौमोन दाथ' थांजाथारामोन ना नानि गोरलैया मा जानांगौ जाखो जोंना आबै फिसाया आबै मिलिसा आबै सना
दे नोंनि आबै दङ आनै दं आमाइ दं जों दंना नोंनि आइ फाग्लिया बहा थांखो फैबा थिगसे रायगोन जोंहा दै नाथाय जायखिया बुंखादों आं आयै आंनिबा नोंसाजोआ खारबाय गुबुन सेंग्राजों खारबाय जानांगौ हाबाब मा खोथा जाखो बेलाय जावैसो नङा नङा मा राव जाखो बेयो जावैसो आंनि बुंनायखौथ' नोंसोरो आंखौ ओरैनो बुंदों सानगोन नाथाय थेवबो नङाबाथ' बिदि खालामनाया नङामोन ना आयै साननानै नाय एसे नानि गोरलैखौ मानो गारनानै थांगौमोन बे सोरजोंबा नङा सोरजोंबासो दंहैखायो इयो आयौ जावैसो बिदि दाबुंहाय बिदि नङा हामा बिदि जालाबायनोसै हामालै जावैसो बेबायदि बुंलाबायनो फैगोन ना माबा मोनसे जागोन र' हा नोंबो बेबायदि साननो हाना जावैसो हा आबै फिसा दं गोदान खुसि फैदों मारैलाय बेबायदि जानो हानांगौ जाखो बिमाबो फिफाबो थानांगोन ना आंथ' हले जेबो मिन्थिखाया आयै निउस चेनेल गासिबावबो होजोबगोन आं जावैसो आयौ आइया मा बुंलांखो बेलाय बुंनायाथ' र' सोरां माने निउस चेनेलफ्रावथ' होनांगोनानो जुदि गाबोन समफोरबो सफैयाबा नानि उन्दैया खस्थ' मोनगोन ना नै बोरैबाबाथ' नायमि मोजां खालाममारासैलै जोंहा नानियाबो दा जावैसो होननाय बायदिसो नामा थाद सोरां नोंबो मा खोथा बुंखो बेफोरखौलाय बिदि साननायाबो फाबसै हा दासो बिदि बोरै जानांगौ जाखो आबै फिसानि थाखाय जोबोद दुखु मोनबायलै आङो जोंहा हाथरखि नानिजोंसो एसे मोजाङै थादों उन्दुलांबाय दाथ' मा खालामबावनो सोरां दे लाबोलाय आं बामथ'नोसै दाख्लै हस्पिटालावबो एसे मोजां थादोंमोनथ' आंजों आमजे दा सिरि मोनबालाय सोरां फैदो फै आबै मिलिसा नोंखौनो बामसै आङो मानोना गोदोथ' बामनो मोनासैना आंनि फिसालाफोरखौ इमि दा आंनि आबै मिलिसाखौनो बामथ'नोसै आं लाबो मिन्थिगौ सोरां गोदोहायबो नोङो गावनि फिसालाफोरखौनो गोबां हांमा थाबाय बामनो नोंनि खाथियाव लानो आबै मिलिसा मा खालामबावनो बिमाबो गैजाया बहा थांखो फाग्लि गथ'आ एसेबो अननाय फैयासै बेनाव अन्थाइ बिखा बिमा जाबायहाय आलेलेले आंनि आबै सना फै आंजों आबौजों ना बिबौआबोथ' बिबौ बिराद अनखायोखा मालाय फिसौजोखौ देनां देरबोला रासिनसो अनबावगोनदां अना जाबाय इमि जोंनि फिसौजोखौनो अरायबो अनगोन आंथ' आंनि आबै मिलिसा जोंहा हाथरखि नानियाबो जोबोद मोजाङै सोरां मिन्थिदोंना एसेबां गोबां बायदिसिना बुंजाबाय बखिजाबाय रायजानो थोबाय थेवबो दिनै नानि गैयियाव जोंहा नानिनि फिसाखौनो ओरैबायदि अननाय होबाय मा बुंबावनो सोरां बिमा बायदि अनखादोंहाय बेफोरसो दा आसलि माहि लक्ष्मि गथ' बेखौबा आइ आसुनि माबा माबि बायदिसिना बुंसोयोमोन बुंनायजोंलाय मा जानो नाथाय जोंहा नानियाथ' नङाना आंनि बिहामजो हाथरखि बायदि रावबोआनो गैखायाबा थेवबो दुखु मोनोहाय ने सोरां जोंहादि आबा मेहेराबो गैला माथो खालामबावनो इमि मा खालामबावनो दे मिथिगौना जोंदाव जोंहा ना बिनिफ्राय ओरैबायदि जायगायाव थांनांगोन जेरावनिफ्राय जोंखौ रावबो नागिरनानै मोना उफ इलिसा सना नोंलाय बेफोरखौ मानो टेनसन लाबावखो नोंनि बे सनाया गासिबो रेडि खालामजोबखाबाय मा खालामगोन बहा थांगोन मा खालामहैगोन माब्रै थागोन रियेलि जोंदाव वाव नोंल'सो आंखौ जोबोद मोजाङैनो बुजियो औ ओमफ्राय नोंल' बांद्राय सानबाय थानाङा आरोना नोंनि फिसाजोखौ नोंनि फिसायखौ नोंनि फेमिलिखौ साननानै नोंसो उनाव गोसोआ सोलायबा जानाय नङालै इलिसा नों जुदि आंजों थाङोबालाय एकदम फुरा बेफोरखौ बावजोबनांगोन आरोना औ जोंदाव नंनायाथ' नंगौ नाथाय ना दा मिलिसाया उन्दै नालाय बिमाखौ नागिरगोनदां आंखौ अब्ला मा गोसोखौ सोलायनो सानदों नङा नङा जोंदाव आं बिदिबो खालामनो हाया आइ लाभ इउ सो माच आं नोंनि अनगा थानो हानाय नङाना बे गथ'आलाय मा जेबो नंला दे थाथोंसै मिजिंजोंनो बिफाजों औ माथो जाखो बेनिख्रुइ साबसिन एकदम किउट बेबि मोनगोन ना जोंहाबो औ नंगौ आरो बे मिजिंखौथ' मा बुंबावनो जाम्बासियानखौलाय आंनि फिसायखौ जेबो उदाय रोङा बियो बिमानि खोथा लाग्रासो मानसियानो बिमाखौनो फंसेबो जेबो बुंनो हाया बिसिखौल' दाय नागिरो आरोथ' ना फैसाखौबो एसेबांबो होनो हाखाया बियो नोंसो आंखौ बेसेबांबा केयार खालामो आंनि नांगौफोरखौबो एखनबा समाव फैसाबो हरोना जोंदाव औ बेबि जों सानैनि फिउचारनि थाखायबो गोबां प्लेनिं खालामखाबाय आङो हाउ स्वीट जोंदाव आङो ना नों बायदि एकदम पारफेक्ट हौवाखौ दासो मोनदों माने बेफोरबायदिनो लुगैखायोमोन आरोना बेखायनोथ' आंबो नोंखौ नागारनो हालाना नों हाबा जाखानायबाबो सासे गथ'नि बिमाबाबो मोनथिबायना इलिसा बिराद अनगोन आं नोंखौ आरोथ' जोंहा गुबुन रायजोआव बेफोरनिफ्राय गोजोन संसार जागोन ना सानैजों वाव जोंदाव जों सानैनि सिमाङा ओरैबायदि मोजां ना आंथ' बेफोर दुखुफोरखौ दसेनो बावजोबगोन नों आंनि बाजिब्लाबो माथो जाखो दाथ' आं जिउ गोसो गोरबो गासैनिफ्रायबो नोंखौ मोजां मोनबायना औ जोंदाव आंबो आइ लाभ इउ जोंहा बिनिफ्राय थाब थांनानै ना हाबा जाहैनोसै
मानोना बे आंनि जाम्बा फिसाय मिजिङा खुलिया फारिया आंखौ बेकारावनो गथ' सासेनि बिमा खालामनानै आंनि लाइफआथ' ओरैनोबाबो बेखारसो बेजों थाबा मानसिखौनो जाम्बा साइससो मोनखायो आङो जेबो उदाय रोङा स्मार्टबो गैया मिन्थिबायना आरो जों दा बेजों थाबाय थानांगौबा आंथ' फाग्लिसो जालायलांगोनलै आरो गथ'आबो जेबो नंला दे थाथों माथो जाखो बे गथ' सासे मिलिसानि थाखाय आं आंनि लाइफखौ बरबाद खालामनो हाया बे मिजिंजों अराय जिउ आरो बे गथ'आ मा जायो जाथोंसै दे मालाय मिजिङा मिन्थिगोन गावनि बिफाया थैयो ना थाङो गावनि खाफालसै आं जेबो सानला भेरि गुड सना बेफोरखौलाय है मा सानबाय थानो औथ' आरो नाथाय गथ'आबो उन्दैथार नालाय गाइखेरखौ नागिरदों बिमानिखौ बे गथ'खौ सानबाय थानांलाब्रा बादे जोंनि फिउचार फैनो गोनांखौ सान बेबि औ साना ओमफ्राय माथो दाबो ट्रेना फैदिया आधा घन्टा बुंदोंमोन लेट जाबाय आरो इसे नाथाय आंना सोरबा नुसि सोरबा फैसि बिदि मोनबाय थाबाय जों माने खारसिगोन नालाय बेखायसो बिदि मोनदों नामा जों थांग'नो हाखागोनलै रावबो फैया येस बेबि सानबाय बायनानैनो अबेबा स्टेशनावसो मोनफैलाय लांबाय आङो जायखिया माबा मोनसे जाना लाग्रोनि आं र' ओंखामबो उखैसोबाय बिनि सायाव टेनसना आलदा ओंखाम उखैनायाबो हाला जाहैग्रोनांसिगोन सानबाबो आगोरखौनो मोनला मादि जालांखो मोनसेथ' बिराद गोनो गोथो जेबो बुजिखौनो मोनला बबे सैथो बबे नंखाय मा सैथो मा जाखो मा जालांखो जेबोखौनो बुजि मोनलालै उन सिगां जेबो माने आं मोनथिलानो नुनायाथ' नुयो नाथाय एखनबा समाव मेगनजों नुनायाबो सैथो जाजोबालै Wow, Sona, Mama Lilisha. Ayah fैगौ नोंना दे आबै Sona आबै आंनि रानि हामालै आंनि रानिसोना नोङो गाबा मोजां नुवाना गाबबा आयै आंनि फिसौ हामालै मामि गाबनाङा दे जों दंना नै आमाइ दङ आबैबो दङ हाथरखि सानैबो दङ मा खालामबावनांगौ जाखो दे आयै बेनोथ'हाय आबा जोबोद जारला मोनबाय आंबो मामि र' दे र' गाबनाङा दे आव Sona आव गाबा आयै उखैदों खोमा बियो गाइखेर आमजो लाबोबायमोन आंनो आबै Sonaयाबो उखैबायबा माथो उफैबा बिहामजो लाबोदो दे दा बे बायनाय गाइखेरखौनो होनांसिगोन आरो औ आयै बोरैथो बिदि नायगार थानोना बिमायाबो फैयासैनोबा गैयाबा दे जायखिया जोंहा फिसौआल' एसे सिरि थाथोसै लाबोदो बिहामजो औलै हाथरखि उफाय गैला आरो नायनांसिगोन ना गथ'खौ थेवबो गाइखेराबो गुसु जाखाबायमोन रानि मिलि Sona जोंनि गाबनाङा दे आं दंखायोना हाथरखियानो सिरि थाथ'सिगोनदां आयै बियो औ बिहामजो एसे नायथ'दो दे आं बाहेरायाव थांना फैनि र' फाग्लि जाबायहाय बिमायाबो हा फिसा गोरलैखौ बिदि गालांनो फैथिंहाय रायखागोन आं बेखौ खस्थ' मोनबायलै हाथरखि जेबो नङा दे ओरैबाबो दा जोंहा रानिया उन्दै बेनो आंगोनि गोनांथि स्पेसियेलि बुंनो थाङोब्लाथ' बिमायानो गायोबना ओमफ्राय आं नानिखौ एथ' बिदि जागोन सानाखैमोन दे माने एथ' केयारलेस जागोन होननानै बेनो बेवाय दा बहाबासो फासिनानै दङ ना माबाफोर प्रब्लेम जादों मा मिथिबावनो दे बिमाया थाब फैयाब्लाथ' एसे उन्दै गथ'खौ बोरै सामलायबाय थागोन दे बेवाय आंथ' जोबोर अनखायो थेवबो नाथ' रायलायनो रोंदों नाथ' जेबो रोंदों बियो जेबोखौनो मिथिया हे बिफायाबो आरो मा बुंबावनो ना Sona फैदोलै गाखोहैखानोसै Sona थुदो लेटसो जाबावलाय लांगोन नङाबा दा औ बेनोथ' दाथ' बा माबा मोनसे जानांसिगोन हटेलफ्रावनो उदैयाबो ओंखाम उखैथारबायना जानाय नंलालै आरोथ' गावनि जायगायावनो फैनानै माबा टेनसन माबा माबि साननाय खर'फ्रानो गिदिंलाजोब्बायसो दा माने एसे खर'खौ स्रां मोनहोग्रोनि आं गाबोन सोरांबा स्रां जागोन बे गोहोबो फैसिनगोन ना गोहो दे ओमफ्रायो माबा दै बथलाथ' नों सोजोबखाबायना गासैबो औ Sona आरोथ' मेथाइबो एसे लाखाबायना केक माबा माबि ओंखामबो लाखानायसो ट्रेनफोरावथ' बायनो दिगदार नालाय जेराव नुयो बेयावनो हाबसै आं ट्रेनफोरनि जिनिसा बायजालाबायाना अबावबा आरो बिउस खालामनानै माबा माबि नङा होमबा बेनोथ' दे गाखोदो जों दा Sona ओमफ्रायो आं मोनसे जिनिस बावनाय मोनबायलै माबा न'निफ्रायसो लाबोनो बावखो ना माखो आरे बेथ' इलिसासिसो बहा थांनो नागिरदों बेलाय Sona हजों बायनो हागोनलै बारा गोबाव थायाना ट्रेनाबो बेहाय दे गाखोदो इलिसासिस
आरे इलिसासिस इलिसा दा ट्रेना खारगोन ना थुदो बांद्राय टाइम गैयालै बे ट्रेना खारगोनथ' मा जाखो सोर जाखो बेलाय इलिसा मा बेथ' गोख्रै आं सिमांथ' नुवाखै आं सिमांसो बुंनायाबो जालाय लांला ना सिमाङावसो दं आङो नो मा होनदों दासो जानला मोनलानो मा सिमाङाव थालाबायनांगौ माबा जों दा माबा मेहेर मा जाखो नों दा न'नि मानसियासो फैलायलांगोन सोरबाथ' आरे जों दा बेनोथ' सैथोआ नंखाय जाखो आं मेहेरखौ नुदों अ थेंक गड इलिसासिस नोंखौ बेयाव लोगो मोनबाय आङो फाइनेलि आंसो मिथिगौमोन बेसेबां टेनसन जागासिनोमोन आङो मिथिबायना ओइ बेटा सोरलै नों जास्ट गेट आउट मा होनदों बे आंखौ सोर बे नों सोर आरो इलिसासिस बे चाप्रिजों मा खालामदों नोंलाय सोरखौ चाप्रि होनदों बे थ' इलिसा रायलायनो टाइम गैला अ सिस नोंखौ बेयावनो लोगो मोनथारबायलै आं बिराद रायलायनो लुगैथारदोंमोन थेंक गड नों माने आं मेहेर फैबायथ' आङो नों फैबाय नाथाय मारै मारै बिदि जाजोबलाबायखोलै सिस एसेबां उल्था फाल्थांनो हो मारै जाखो माने आं जोबोद खस्थ' मोनगासिनो जोबोद दुखु मोनगासिनो आङो मोनथिगौ ना गोबां सोंथि सोमजिलाबायदोंमोन नाथाय थेंक गड नोंथ' मोनथिगोन ना मोनथिनो मेहेर नाथाय नों इलिसा नों एसेबां दम बे साला मेहेरखौ आखाइ दिखोदों थ'दोलै नोंबो जाम्बि जाम्बि बायदि मा थालाबाय थाखो थांनो गोसो दंना गैया फालाय नोङो हो दंना जों माने बे बोरै जानो हागौ इलिसा नोंनि सोरबा आरो एक्स बयफ्रेन्ड दं बवा दा जाम्बा थ' आं जेबो मोनथिया गोख्रैथ' बहा थांनोलै सिस एसे नोंनि फंबायमोनथ' फोरमायदो सोर बेलाय एसेबां हराव नों अबेहाय थांनो नागिरदों नोंजों मतलब बे मा नांजादों नोंहालाय साइलेन्ट बिदिबा माहागे मेहेरा थांनानै दं जिंगा दङ नाथाय थैनाया माबोरै एकदम सिरि थाखा नङाबा जायगायावनो बबा खालामगोन आं नोंखौ नों मिथिखाया नामा बे सासे हाबा जाखानायसो होननानै मोनथियोरा मानो मोनथिया जानो गोख्रैथ' इलिसा मोनथिखायोबा मा सोर नोंलाय औ जों दाव नाथाय बे आगै मेहेर मा बेफोरलाय सिस मा बेफोरो नाथाय बे माबोरै जानो हाथावगौ दे आगै मेहेर नों थारैनो फैफिनमारबाय नों आंनि फंबाय मेहेरानो दा आयु सैथोना नंखाय आं बुजिनोनो हायासैहाय बेनो सैथो सिस बेनो सैथो नाथाय नों मा जाखो बे लल्लु चाप्रिजों मा खालाम थांनो नागिरदों नों आरो बहाय आंखौ निमाहा होदो मेहेर नाथाय आं नोंखौ बुजायनो हानाय नङा मानो हाया जानांगौ जाखो ओमफ्राय गुमैयालाय माबोरै दं नाथाय नों बेयाव माबोरै आगै एसेबां गोबावनि उनाव जों मिथिगौ ना जोंथ' नोंखौ गासैबो थैबायसो नंजोबदोंमोन ओइ जाबाय दे फैदो आगै जों गोबां दुखु खस्थ'आव दङ आरोथ' हाथरखि नों थांनानैसो दङमोन बहा दङमोन ट्रेना खारसिगोन होनदोंलै फैद' नों बेजों मेहेर नों मा बुंबावनो आङो मेहेराबो आंनि सिगाङाव दङ नों बेजों खारनोथ' नागिराखै गुमैखौ गारनानै सिस गुमैखौ मेहेर आं माने खारा मानो खारनांगौ आंलाय नों थांगोन ना थांला इलि आरोथ' नों थाङाबा आं थांसै नङा मा जालाजोबखो मानसिफ्रानोथ' फाग्ला फाग्लिसो जाजोब्बाय नामा बेबा बे जाय फारामारि गोसो बायदिसो मोनसेनिफ्राय मोनसे गोदान शक मोनगासिनो माथो नों आंनि सिसखौ बुरखाय बहा लांनो सानदों फाग्ला जाबाय नामा बुंनो थाङोब्लाथ' मेहेरसो आं माने खर' गाज्रिसो बोरैबाबा बुं बहा लांनो नागिरमोन आंनि सिसखौनो इलिसा सिसखौ सैमा बुं चाप्रि साला मा मेटार्स बेफोरलाय बेफोरखौ आंनाव मा सोंदों नों बनाव सोंदो जों सानैजों गोसथो लायोब्रा जाम्बा दाथ' बेखौ आं लानानै थांसै ना गोजानाव बेंगालराव मा होनदों बे नोङो आं दा मा खालामबावनो रायलायनो माब्रै फैखो आगै मेहेरा बेथ' थैबायसोमोन ना अब्ला आंनावथ' एसेबांबो समबो गैला दा आं बेजों रायलायबा आं थांनो मोननाय नङा आरो आगै मेहेरा मोनथिबा आंखौ न'आव लांफिनखागोन जियानो जा आं न'आव थांफिना गोख्रै ट्रेनाव उथिनानै थांनांसिगोन एलिसा थाङोबा थुदो थाङाबा आं हारसिं ब्लड सैमान फिसा हारामि बिदिसो होनबाय थाबावदों नोङो आंखौ बुंना लाब गैयाना नोंबोखौ सों आखाइ फारसेल' जों आखाइ खबजाया मोनथिबायना ब्र' बेखौथ' आं थानायाव नों मोनलांनो
मोजाङै गावबा गावनि गलियासे नङाबा ट्रेन साइथिङाव गारहरगोन आं मोनथिदोंना ट्रेन खारबाय थानायावनो वाह हिट थमखि नङा होमबा आंखौ बेरा खालि थमकिल' हौवासै मा फिसाला हिनजाव लांखारदों नोङो मालायनि हिनजावखौ लांखारदों नोङो मालायनि हिनजावखौ नोंखौनो दिनै गवालै नों बेथा गवा चाला रथांसो थांनो नागिरदों बिदि दा खालाम बिनि दाय गैया आंनो गावनो थांनो नागिरखादों मा होनखो सिस उथिजों दा उथि जोंहा थांनोसै बिनिफ्राय गोख्रैनो फाग्ला जाबायलै बियो नोंना फंबाया थुदो सिस नों मिजिं थाखानानै बेबायदि नों गावनिनो हौवा थाखानानै गुबुन हौवाजों थांनो नागिरदों हौवायानो थैदोंना खारदों नालाय बेबायदि खालामनो प्लिज आंनि फारसे नों जेबो मिथिया मेहेर बेखायनो बेफोरखौ नों बुंनाङा हेलौ बिब' मा मोनथिया बेलाय मा मोनथिया नोंसोरथ' मोजां मोननानैसो लाखादोंमोन मिजिंजोंबो होमबा साला दिनै बेबायदि फैना बेबायदिसो नुफैदों आं नोंखौ खाथेर साथेर गैयालै न'आव थौ गोख्रै नङाबा थाव होजागोन बेहायनो बिब'बाबो खाथेर गैयाथ' आंजों लाजिनांगौथ' नोङो बेबायदि खालामनाङामोन आं दाना लाजिनो रोंखाला मेहेर मा लाजिनो रोंखाला मानो बहाबा फानहैजोब्बाय नामा लाजिनायफोरखौ आरो एसे बुजिनांगौब्रा सिस बे मानसिया मोजां नङाथ' नोंखौ लांनानैबा बहा नोंखौ फानहैनोबो हानाय ना थिग गैया बेफोरबायदिखौ फोथायनो हाना नाय मेहेर आगै आंहा नोंजों जेबो दुश्मनी गैया आंखौबो हेंथा होनाङा आं नोंखौ दिनै लोगो मोननानै जोबोद गोसोआव गोजोननाय मोनदों आरोथ' नों मिथिया नों थांखांनायनि उनाव बेसेबां जे जोंनि जिउआव खस्थ' दुखु फैदों बेसेबांबा दाबो नोंखौ बयबो आं एसेबांथ' दा बुंनो हाला आरो बिनि सायाव आं जोबोद फोथायनोबो गोब्राब मोनदों जे नों थांनानै दङ नोंसिनि बेबायदि उल्थां फाल्थां खामानिखौ नुनो थाखायसो आं फैनाय जाबाय दानो थावसो होगोनलां नों आंखौ गोरोन्थि बुजिनाङा ना मेहेर थौ आंजों न'आव लांनि आं नोंखौ दोनैनो बहा खारनो नों मा मिजिङा हेन्डसाम नङा नामा नोंखौ अननो रोङा बियो बिदि नङा माने थ'जों दाव खाथो आगै मेहेर नों न'आवल' थांदो सोरबा नोंखौ नेना दङ सिस बिदि नङा दे बिदि नङा आंखौ गाज्रि मोननांला मेहेर नाथाय बे आंनि लाइफसो आं जेरै गोसो बिब्दिनो थागोन बेबायदि जायालै सिस बेबायदि जाया हामा बेबायदि खालामदो बे जिउआ मोनसेल' मिथिबायना थैनायाबो खेबसेल' हाबायाबो खेबसेल' आरोथ' न'आव थां नोङो सोरबा नोंखौ दासिमबो नेना दङ आरो बिनिफ्राय बांसिन आं जेबो बुंथ'ला मानोना आंहा सम जाबाय थाथ'दो आंखौ गाज्रि मोननाङा मेहेर आरो नोंखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनबाय आङो एलिसा सिस आरे रथ' बे नोंखौ थगायगोनसो Oh my god से बे जायलाला साप्रिजों नों खारबाय सिस एसेबां बुजायसेयावबो थाबावासै आसरित मा जाना बेबायदि खालामलांखो दे दाम बेथ' मोजां जायासैना सैमा साला साप्रि नायना मेहेर जोंहा मिलिसाया नोंनि बियानैया बाजैयाबो बहा नागारलांखो बेफोरबायदि एसे अन्थाव बाथाव गथ'खौनो आलाय सिलायनो जोबोद उखैबायबो मोनदां बिमानि बायदिलाय जोंबो बहा लानो हानोना बिमानि अननाय गुबुननि अननाय गोबां फाराग थायो आरोथ' बिमानि अननायखौ रावजोंबो रुजुजायाना बाजैयाबो बहाबा थांनानै फैनो उसुबिदा जादोंबा हायाखैबा खेबसेथ' फन खालामनो हायोमोन ना उन्दै फिसा दङ बेसेबा नागिरबाय थाबाय उन्दैया बिमाखौ आयो आंनि फिसा नङाबाबो आं जोबोद अननोसो ओंखारबाय मिन्थिगौना मेहेर आंबो जोबोद दुखु मोनखादों बिमाफोरा एसेबाबो गियान थानांगौ आरो एसे देरब्लाथ' जेबो नङामोन र' सिबाय दाबो फैनानै बावाखैमोन बे बुहुमाव दानो बिदि जाबा बोरै जागोन दे मिन्थिगौना बे रायलायनोथ' रोङा उन्दैया दाबो माथो रोंथ'वाखै थेवबो बिनि गाबनायाव ओरैबायदि बिमाखौ नागिरनाय दङना मेहेर नानि मिलिसा नोंनि बिमायाबा बहा थांमारखोथाय आरो दाथ' नों थाब्लाना जोंहा सानैजों बेसेबा अनगौमोन ना रानि सना बेना नोंनि आमाय मेहेर नोंखौ जेरावखि गैया मानो बेनिफ्राय नाहरखागोन बियो ना मेहेर नों आंखौ मिलिसाखौ नाहरगोन ना आबैयाबो आथिं सिं माबा माबि साजोबनानैसो उन्दुना दङनो नङाबाथ' आयो आंखौ माबा नङा माबा मोनसे बुंगौमोन बे गाव एसे बोरैबा जानानै थानायखायसो नोंनि आबैया ना आंखौ सैला मेहेर आयै आंथ' फैनायाव एसे लेटबो जानो हागौ जायखिया थांसै आं
दे आइ आहा थांनानै फैमारदो बेबा मा जामारखो ओजों बिहामजोआबो खबरबा मोनदोंना मोनाखै जारलाहाय जेरैबो संसारानो बेखायनोथ' थुनजिलाया थाब थाब संसार जायाखैब्रा आयै मिथिबायना जाम्बि गथ'हा संसार जायाबालाय माथो संसारजोंनो संसार आंबाबो नोंबाबो सानसेबाबो बयबो संसाराव हाबखानांगौखा बाला गुदुङा आगान सुरबा होगोनलै दानो ओमफ्राय बे बाजैखौ ना लोगो मोनबाथाय रायखागोन आङो बेनोथ' आबौआबो खम जोंसिगोन बियो बिहामजोखौ ओरैनो बारा सुखुखायामोन दा आरो बेफोरबायदिसो बाजैयानोथ' बहा थांखोब्रा बहा खारखो जोंनि लाइफआना आयै मानसिनि लाइफआनो माब्लाबा समाव ओरैबायदि जालाङोना जेरै टिभिफ्राव देखाया होमबा बेबायदि ओमफ्रायथ' बाजैयाना आयै ओरैसो जाबाय बे कुछ तो गड़बड़ है दया बेबायदि जाबाय बायो नामा नङा जागोन मागोनासो देखायो अबेबा क्राइम पेट्रलनो अबेबा माबानो मा साबधान इन्डिया आरो मा मा दं आंथ' नायजोबखायो बेफोरखौ दा बेखायनो आंबो बेफोरबायदि सानना लाबा आयै बाजैया जानांगौ सोरजोंबा खारदों आरोथ' नङाबा जानो हागौ बहाबा किडनेप जादों सोरनिबानि हामा बेफोर बुंनाय जाखो आइ आरोथ' नङाबा ना गोबां बायदि बायदि क्राइम जायोलै आयै नों मा मिथिनो मानोना दानि खोलि जुगाव बेफोर गासिबो नर्मेलसोलै आयै जेबो जालाबायो मिथिदो गथ'आ फिल्म नायै नायै मा सानलाबाय थायो बेखायनो बुङो आं मोनायावबो मोनाय बुहुद आयौ माबा आहतनो माबा भुत आयानो आरोथ' माबा फ्यार फाइल ना मानो बुंनो रोङाबाबो लाथिंथिं बुंलाबायखायोलै आहाथ' दंबावोसो गोरना मोननाय बेफोरखौ मानो नायो आइ हो मानसियासो बोरैबा जालायलांगोन बिदि दाजाथों होनो माथो बिदिनो जागासिनोलाय बुहुमाव नाथाय आङो ना आयै बिराद मोजां मोनो नै जाम्बि जिउआव माबाफोर प्रब्लेम फैबा ना आयै जोंखौबो माबा आनजादसो नायोब्रा भगबाना बेखायनो गोसोफोरखौ ना जेब्लायबो स्ट्रं लाखिनांगौ फुरा दादनो बाखि आं मिथिला दे आयै आङो नानि मिलिसाजों गेलेनोसै नै गोसोफ्रा दादनि फिसा र' नोंखौ दा आरो फैनोबा सोरां बारां फै मिथिदों जागोन दे जागोन दिनैहाय हले गासिबो क्लियार खालामजोबगोन आं खेबसेनो बापरे ओरैबा ओरै मा उल्थां फाल्थांलै गासिबो नों मिजिंखौ गारनानै थांबाय मिजिं बुङैखौ आसरित दा आंनि प्रब्लेमा खममोन नामा दा रिलि सासेखौबो बेबायदि नुबावबाय आं नङा नों बहा थांदों नोंखौथ' नागिरफिनगोन र' जबरदस्ति थांथारदोंना थेवबो मोजां हौवा नङाथ' बियो नोंखौ बहाबा लांनानै फानायगोनसो बियो मोनथिखायो आङो बेफोरबायदि चाप्रि बेफोरबायदि माबा मानसिखौ ना उनाव जुदि बे नोंखौ केयार खालामाबा माबा मोनसे जायोब्ला सोरनि दाय जागोन बेलाय एसेबां बुंबाय आं दा थां थेवबो थांदों लाखिबाबो ओरैबायदि खारलांलायथारदों दिनै सोंखागोन आं जेरैखि जाबाबो 100% लोगोबो हमगोन फेस टु फेस सोंगोनबो गासिबो जाथायखौनो खर'आनो आंना जालालै माथो ओरैबो टेनसनसो मोनबाय माथो सिस्टारा बिदि जाबाय दा मिजिङा माबोरै दं आरो हाथरखिया बिदि जाबाय आं दसे गैयैयाव बेफोरबायदि जालांबाय आरो खेबसे थाव होनांगौमोनलै आंनि साला आथोर साथोर गैयालै आंजों ओंखारनि र' आङो ओमफ्राय दसे थानानै थांसै दाथ' मिजिं मोननावबो थांनांगौ हाथरखि मोननावबो हाथरखिनावनो थांग्रोगोन आङो बिराद रागाजोंनो ओंखारखाबायलै आङो नाथाय थांनायनि सिगां मा होनलांदों सिसा आंखौ दासिमबो सोरबा नेना दं माने आंनि हाथरखिया मा जायो जाथोंसै दिनै फेस टु फेसलै आरो बारायदेरबावबाय सोंथिया इलिसा सिसा मानो बिदि खालामखो आंनि प्रब्लेमखौ सल्भ खालामग्रोनोसै ओके होमबा सनामोन दिनै भिडिअ एसेनोसै आरो एसे प्रब्लेम जादोंमोन नालाय बेखायनो कन्टिनिउ लाबोनो हायाखै आरो ना दा प्रब्लेमनि सल्युसना जाबाय आरो बानायखांबायबो आरो ना एबारनिफ्राय लाबोबाय थानो नाजाफिननोसै आरोथ' सानसे नाय सानसे बिदि जाबाय थादों आरो ना नायगिरिफ्राबो नेबाय थायो नाथाय प्रब्लेम गैयाबाथ' डेइलि लाबोखायो जेबो उसुबिदा गैयाबा नाथाय हाथ'वाखैमोन ना लोगोफोर ओके होमबा दे लोगोफोर बयनिसिमबो थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय दे अब्ला बाय बाय मेहेरा लोगो मोनसिगोनलाय गोदान एपिसडजों बयनिसिमबो लाभ इउ सनामोन